सायरिखौ हरदों उमिर बसुमतारिया भिलेज दावथारा थुंगुरि बिथां हरनाय सायरिया जोबोद मोजां जायो इयुनावबो बेफोरबायसानो मोजां सायरि हरबाय थागोन होननानै आसा थाबाय फै जों बिदिब्ला दिनै हरनाय सायरिखौबो खोनासंलायदोनि मोजां मोनजेननायखौ नों रजेयासो फोरोंबाय मोजां मोनजेननायखौ नों रजेयासो फोरोंबाय गोसो गोरोबनाया मा बिखौबो मोनथियामोन आं गोसो गोरोबनाया मा बिखौबो मोनथियामोन आं नों रजेयासो फोरोंबाय नाथाय आं सानाखैमोन जे आंखौ बिदि फोरोंलांगोन नों गुबुननि जिउनि लोगोरि जाहैगोन बिदि दुखु होनोबा मानो फैयामोन आंजों साननैसोनिल' जिउनि सैनाय जाना दा गोसोखौ बोरै बुरखायबावनो जेराव आंगो रावबो गैया मा नों हागोन आंनि जिउआव आगान होफैफिननो नेना थागोन आं जिउ बे जोनोमाव थैयागौमानि आं